Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडियोआव बरायनाय जाबाय। दिनैहाय आं माने सासे दादा लाबोदों थ' आंनि भिडियोखौ स्टार्ट खालामसै। दादाया नोंनि नामखौ बुंनानै लादो। खुलुमबाय, आंनि मुङा जाबाय सुसिन पल दैमारि। आं क्लास 5 फरायो बर' मिडियामाव। लोगोफोर, बे दादानि मुंखौथ' मिथिखाबाय जानो हागौ। बिनि जिउ जारिमिना जोबोद दुखु, दाहाय मिथिलांगोन। लोगोफोर, बेनि बिफाया माने गोदोर बेमार जादोंमोन, आथिं आखाइफोरा बुदोंमोन एन्ड बासायनो हायासै, बेखायनो बिस्रा बिफाया रुंसारि जानानै थांबाय। बे दादाहा माने बिमा दोङो, बिनि बिमाया माने बे दादामोनखौ नायनो थाखाय गोजानाव खामानि मावनो थाहैथ'नांदों। लोगोफोर, दायो बे दादाया आबौ आबैनि न'आव थानो गोनां जादों आरो बे दादानि काहानिया जोबोद दुखुनांथावना। बिना दादा दोङो, ओमफ्राय आबौ सासे दङ आरोना। ओमफ्रायो आबौआबो बेलेगाव थाहैदों, ओमफ्रायो बेलेग न'आव थाहैदों आरो दादायाबो। ओमफ्रायो बे दादायाबो आबौ आबैनि न'आव थाफैदों आरो। लोगोफोर, बेहा माने बिफा थानाय समायाव इंलिस मिडियामावनो फरायोमोन, ओमफ्राय बिफा गैलाना दानिया, बेखायनो बर' मिडियामाव बोख्लायबाय आरो दायो बर' मिडियामावनो फरायगासिनो दङ। दादा, दुखु जाबाय थानाङा, मोजाङै फरायबानो जाबाय। औ, जागोन दे। लोगोफोर, आं लासै लासैनो बिनि न'खौबो खिन्थिहैगोन। ओमफ्रायो आबौ आबैनि न'आव थादों आरो नै बेनो आबौ आबैनि न'आ। बेलेगनि आबौ आबैमोन आरो रिलेटिभ्स जानाय। आं दायो जोबोद दुखुआव दङ। थाखा फैसा अभाबनि आरो आइजोंबो थानो मोनाखै, आब' दादाजोंबो थानो मोनाखै। आं दायो गुबुन न'खरावसो दङ। दादा आब'मोनाबो गावस्रालायनानै दङ। दादा आब'मोनजोंबो थानो मोनाखै आरो आंखौ आबौ आबैमोना जि थानो होदों, आं बेखौ जोबोद धन्यबाद होयो। लोगोफोर, आं बे दादानि जिउ जारिमिनखौ जोबोद दुखु मोनो आरो माथो खालामनो, इसोरानो लांबायब्ला बिस्रा बिफाखौ। मानसिनि जिबन मा समाव मा जायो बुजिस्लाबनो हाया। दोङो दानो गैया, थास' बिलाइनि दै बायदि। मानसिनि जिउआव खाफालाव लिरनाया माबायदि जानाङो जोबोद दुखु मोनो आङो। दादा, माथो खालामबावनो, नोङो जि न'खराव थादों आबौ आबैनि खोथाखौ मानिनानै सोलिबानो जाबाय। औ, जागोन। लोगोफोर, आं बे दादानि न'खौ देखायनो सानदों, थ' नायदो। बेनो लोगोफोर न'आ। लोगोफोर, बेनो आरोना न'आ। लोगोफोर, जि दुखुनांथावना बिथांमोननि न'आबो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेसेनोसैमोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव आरो आंनि भिडिअखौ बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव होनो दाबाव। बाय बाय।